दुखुनांथाव खौरां बोहैथि दाननि थांनाय 20 खालाराव फुंबिलि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्मानि मेलाव थांनाय समावनो गिख्रंथावै जाब्रबथाय जानायाव जोखोम जानानै थानाय बलेन बसुमतारी मुंनि सुबुङा बे बुहुमखौ अरायसमनि थाखाय नागारलांबाय। मख'जाथावदि थांनाय 20 खालाराव सनितपुर जिल्लानि थेलामारियाव जानाय दुलाराय बाथौ गौथुमाव हुग्राजुलिनिफ्राय गंसे DI गारिजों थांबाय थानाय समावनो हरखाबै गारिया बेलथायनायाव गाज्रि साथाम मेलाव थांनाय सुबुङा जोखोम जायो। बेनिनो बलेन बसुमतारी बिथाङा दिनै अबथिरायै बे बुहुमखौ अरायसमनि थाखाय नागारलांनो गोनां जाबाय। जाय गारिनि जाब्रबथायनि थासारिखौ नोंथांमोननो दिन्थिनो गोब्राब, जाब्रबथायखौ नुयोब्ला नोंथांमोना बिखा मोदोम मावग्लुंगोन। मिथिनाय बायदिब्ला माखासे जोखोम जानाय सुबुंफोरा दासिमबो देहा फाहामसालियाव देहा फाहामजागासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथायनि जाउनाव जिउ गोमानांनाय बलेन बसुमतारी बिथांनि जिउ गैयै देहाखौ दायो हुग्राजुलि फानबारिनि गावनि आंगो न'आव लाबोगासिनो दङ। जोंखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै हस्पिटालाव फैदों। थांनाय 20 जानुवारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गौमा आर'ज जादोंमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो थाखाय हुग्राजुलि बियाबनि पानबारि गामिनि नबिन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लानो फैदोंमोन आरो बेजोंनो लोगोसे बे गारियावनो फ्राय 15 जनसो दङमोन। हस्पिटालाव दंमोन, माखासेया रिलिज जाजोब्बाय। नाथाय गुवाहाटियाव थानाय स्वागत हस्पिटालाव बिथाङा 20 खालारनिफ्रायनो बेयावनो एडमिट जानानै दङ। बिथाङा ICUआव दङ आरो गोबां ब्लाड गोनांथि जादों। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सोरबाफोर जुदि ब्लाड डनेसन होनाय सुबुंफोर दङब्ला बेखौ होफैनो हागोन आरो जोङो कन्टेक्ट नाम्बारखौबो होगोन आरो बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो खावलायहरदों। मानो होनोब्ला बिथांमोननि न'खरा गोरिब, जोंबो रांखावरिनि नागिरनानै दिहुननो हानाय बेबस्था गैया। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोना एसे एनै जुदि डनेसन खालामोब्ला निस्सय जोङो मोजां ट्रिटमेन्ट खालामनायाव हेफाजाब होनो हागोन होननानै जों आसा खालामदों। बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों। जा एसे हायो गासिबो डनेसन खालामनो थाखाय खावलायहरदों। गोजोन्थों, खुलुमबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।